बर' हारिनि सिनस्रि दुलाराय बर' फरायसा आफादनि फिन आरोबाव बिटिआर जौगानायनि थाखाय गोदान थांखि आरो मिजिंजों मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि। नंगौ, बे समाव जों बर' हारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनाय जा मिशन आरो भिजन बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद जोनोम जाजेननायनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि राव हारिमु सोलोंथाइ समाज दानाय समाज जौगानाय मोनफ्रोमबो जेंना जेंसिखौ सुस्रांनायनि बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि हर सान खामानि मावनायानो दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबै थांखि आरो मिजिं। थिग बेबायदिनो दिनैबो बिटिआरजों लोगोसे मैखोम बर' थानाय ओनसोलाव सोलोंथायारि फसंथान गायसननो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननाय मोनसे हानजाया एनआरएलनि इन्डिपेन्डेन्ट डाइरेक्टर सदीप प्रधान आरो एनआरएलनि मेनेजिं डाइरेक्टर भास्कर ज्योति फुकनखौ लोगो हमनानै सावरायनाय जादों आरो सावरायनायनि गेजेरजों सोलोंथायारि फसंथानफोरखौ गायसननो थाखाय थांखि लानायखौ नुनो मोननाय जादों। आरो बे लोगो हमनाय हाबाफारियाव आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे मिरु एबसुनि एबा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आनन्द दैमारियाबो बाहागो लाफानायखौ नुनो मोननाय जादों। दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना, जोमग्रा सादोर, ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम, आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।